जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन बे जारिमिनखौ फोथांना लाखिनाय जोंनि थाखाय इनायनो गोनां दङ। दुखुनांथाव बाथ्रा, जाय रावानाखि दिनै भारत संबिजितनि मोनसे बिराद गनायथि मोननाय राव जाबाय, थेवब्लाबो नाथाय बे रावनि थाखाय मुंख्लं जानाय गिबि अमला शिबनि गोसोखांथियाव जों जेरैबायदि मोनसे मनुमेन्टफोर सोरजिनांगौमोन बेखौबो जों दाबो खालामनो हायाखै। जेब्लानाखि जों बर' थुनलाइनि जोनोम सान 16 नभेम्बर फालियो, अब्ला जों माखासे मुंख्लं खाम्फा बानायो। बे मुंख्लं खाम्फाफोरा बै दिनखालिल' आलारि बाथि लगायनाय जायो। गुबुन जायगाफोराव बिदिनो बे लेथ्रायै गोलैना थायो, दाउखा सिला खिलाग्रा जायो। बेनिखायनो बेखौ हायोबा बर' साहित्य सभाया पार्टिकुलार 16 नभेम्बर आरो 28 सेप्तेम्बर बायदि सानाव बे मुंख्लं खाम्फाफोराव जेराव जेरै बानायजादों बेफोराव आलारि बाथि सावनायनि थाखाय फोसाबनायनि गेजेरजों बेयाव बै जायगानि मानसिफोरखौ थुबुर खालामनानै रायलायनायनि थाखाय मोनसे बिथोन होयोबा बे बाथ्राफोरा जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 28 सेप्तेम्बरनि थाखाय स्कुल कलेजफोराव जेबो बिथोन हराखै। गुबैयै आं दिनै मोनसे आयदाखौ लानानै सावरायनो नागिरदों, बेनो जाबाय जारिमिन। जारिमिना जाबाय मोनसे माहारिनि बारग'लांनाय बोथोरफोर, आरो बे बारग'लांनाय बोथोरफोरा जोंनि मोनसे आयना बायदि। जारिमिना जोंनो गोदान लामा दिन्थियो गोजामखौ संनायनि गेजेरजों, आरो जाय जाथिया जारिमिन गैया बेहा उनाव दावगानायनि मोनसे लामाफोराबो गोथेयो। नाथाय जों नुदों जोंनि गेजेराव जारिमिननि जोंहा जेसेबांखिनि सिबिनाय बा जारिमिनखौ जेसेबांखिनि जोङो फोथांना लाखिनांगौ, बे बेलायाव जोंहा एसेमान खम जानानै दङ। दा जारिमिना जोंनो मा खालामो? गोदान लामा दिन्थिनायाव मदद खालामो। लोगोसेयैनो बारग'लांनाय बोथोरफोराव जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा बेखौ सोदांनानै मोजां लामाजों दावगानायाव जोंखौ जथेस्थ' मदद खालामो। दा बेनिखायनो जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन बे जारिमिनखौ फोथांना लाखिनाय जोंनि थाखाय इनायनो गोनां दङ। आरो बे जारिमिना फैबाय थानाय जिथु जोंनि सुबुं आथाल, बे सुबुं आथालनो मोजां लामा दिन्थिनायाव जोंखौ मदद खालामो। नाथाय जोङो जारिमिननि बिथिङाव बेसेबां सांग्रां बे साननो गोनां। दा बे जारिमिनफोरखौ लायोबा मोनसे बाथ्रा जों लाबोनो हायो, बर' थुनलाइनि जारिमिन। जोंहा बर' रावा 1952 जोनोम मोननानै बिजों महरै 1963 बाहायजाबाय। आरो बे बर' रावखौ फोथांनो थांनायाव जोङो 1974 मैखोम बिराद मोनसे आन्दलन खालामदोंमोन रमान स्क्रिप्टखौ लानानै। आरो बे रमान स्क्रिप्टनि गिबि मुंख्लंआ जादोंमोन अमला शिब। बरपेटा रडनि साहा मोनसे गामिनि अमला शिबआ फार्स्ट फैदोंमोन 1974 20 सेप्तेम्बर खालि। दुखुनांथाव बाथ्रा, जाय रावानाखि दिनै भारत संबिजितनि मोनसे बिराद गनायथि मोननाय राव जाबाय, थेवब्लाबो नाथाय बे रावनि थाखाय मुंख्लं जानाय गिबि अमला शिबनि गोसोखांथियाव जों जेरैबायदि मोनसे मनुमेन्टफोर सोरजिनांगौमोन बेखौबो जों दाबो खालामनो हायाखै। एसे दुखुनांथाव बाथ्रा। जोंहा जिथु 28 सेप्तेम्बर जोङो मुंख्लं सान हिसाबै फालियो। ओरैनो प्रथम अमला शिबआ थैदोंमोन, आरो बेजों लोगोसेयैनो दिनैसिम बर' रावखौ सोरजिनायाव जेसेबांखिनि मानसिफ्रा थैबाय गासैखौबो लानानै मुंख्लं सान हिसाबै फालियो। नाथाय बेखौ मा खालामदों जों नुबाय, थांनाय बोसोरनैसोआव बर' साहित्य सभाया बेखौ डिस्ट्रिक्ट वाइजआवल' फाथिनानै बै फिसा लेभेलाव जितु प्राइमारि लेभेलाव फाथिनाय बेखौ बन्द' खालामना होदों। आरो स्कुलफोराव जेरैबायदि जोङो बेखौ खुङोमोन बेबो गैया जादों। जाहोनाव मा जादों, बर' गथ'फोरा बै 28 सेप्तेम्बरनि बागै स्कुलाव जों जिखिनि नलेज गियान होनांगौमोन बे गियानाबो जोंहा गैया जादों। बे गुसेब जालांबाय थादों। आरो आसलथे 28 सेप्तेम्बरखौ बियो दुलाराय बर' हारिमायारि जिहेतुके बे मोनसे बावनाय जाबाय, गासै बर'फ्रानो बेखौ मान होनानै फालिनांगौमोन। आरो बियो गामि वाइजआव जानांगौ, आनसलिक भित्तियाव जानांगौ, स्कुलाव जानांगौ, डिस्ट्रिक्टआव जानांगौ, गासैबो जानांगौ, नाथाय जायाखै। दा बेखायनो बे बिथिङाव आङो बर' साहित्य सभाखौ दिनैनि गेजेरजों खावलायनो लुबैदों, बे 28 सेप्तेम्बरखौ खालि 28 सेप्तेम्बरखौ जिल्ला भित्तियाव खालामालाबानो बेयो दुलाराय बर' जेरावबो गामि गफा बे जेराव फालिजानांगौ। आरो बेनि गेजेरजों जाथिनि थाखाय जायफ्रा बावलांबाय बिथांमोनखौ जों सिबिनायखौ लाखिनांगौ। आरो इयुनाव मावलांनो जिथु थुलुंगा बेखौ जोङो गोदान गथ'फोरनो बिगियानखौ जोङो होबाय थानो नांगौ। आरो बेजों लोगोसे जोंहा मा जादों, बे 28 सेप्तेम्बरनि नामाव जेब्लानाखि जों बर' थुनलाइनि जोनोम सान 16 नभेम्बर फालियो, अब्ला जों माखासे मुंख्लं खाम्फा बानायो। बे मुंख्लं खाम्फाफोरा बै दिनखालिल' आलारि बाथि लगायनाय जायो बे जायगायाव। ओमफ्राय गुबुन जायगाफोराव बिदिनो बे लेथ्रायै गोलैना थायो, दाउखा सिला खिलाग्रा जायो। बेनिखायनो बेखौ हायोबा बर' साहित्य सभाया बै दिनखालि
पार्टिकुलार माने 16 नभेम्बर 14 नभेम्बर आरो 28 सेप्टेम्बर बायदि सानाव बे मुंख्लं खाम्फाफोराव जेराव जेरै बानायजादों बेफोराव आलारि बाथि सावनायनि थाखाय फोसाबनायनि गेजेरजों बेयाव बै जायगानि मानसिफोरखौ थुबुर खालामनानै रायलायनायनि थाखाय मोनसे बिथोन होयोबा बे बाथ्राफोरा जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। आं दिनै बेनि गेजेरजों बेखौ एसे बर' साहित्य सभाखौबो गोसोखांहोनानै खावलायनो लुबैदों आरो बेखौ खालि बर' साहित्य सभाल' नङा बेखौ बड'लेण्डनि जोंहा जितु बिटिआर गभर्नमेन्ट दं आथिखालाव बे बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे सार्कुलेसननि गेजेरजों बेखौ जेरावबो फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो। खारन बे मोनसे बिराद गिदिर जारिमिन आरो बे जारिमिना जोंनि बर' उन्दै उन्दै गथ'फोरनो दावगानायनि थाखाय जोंनियाव सोलोंनो थाखाय जोंनो खाबुखौ होगोन। नङाबा जों खिन्थु लासै लासै बावलांबाय दं आरो बे जारिमिना गैयाबा 28 सेप्टेम्बरालाय मामोन 14 नभेम्बरालाय मामोन जों बेखौ जुदि मिथियाब्ला एख' जोंहा खामानि जानाय नङा। बेनिखायनो बेखौ देग्लाय नुबाय आङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 28 सेप्टेम्बरनि थाखाय स्कुल कलेजफोराव जेबो बिथोन हराखै। आसलथे बिथोन हरनांगौ आरो बेखौ फालिनो मोनसे खाबुखौ होनांगौ। क्लासआ जाथों, क्लास जानायनि आगोलनि प्रेयार आवारावनो बेखिनिखौ जों मावफुंना लानो हायो आरो बेनिफ्राय जों मोनसे बिथांमोननो लेसन होनाय गथ'फोरनो आरो अब्लासो जोंनि गेजेराव बेनि जितु इम्परटेन्स जितु सिगनिफिकेन्स बे बाथ्राया अराय जोंनि थाखाय मोनसे जोरथाय जानानै थागोन। गतिके बिटिआर गभर्नमेन्टफोरा बेखौ खालामनो नांगौ।